धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव थानाय जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावखुलियाव सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि 24थि बोसोरारि जथुम्मा आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय आइजो अनसाय आफादनि खुंगा 15थि बोसोरारि जथुम्माया साननैनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायबाय। हाबाफारि बायदियै बर' थुनलाइ आफादनि बिरबिलाखौ सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि गागि आफादगिरि मावफुंसार आमसियारिया बिरहोयो आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बिरबिलाखौ बिरहोयो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि नमिता केरकेटारिया। मख'नो गोनांदि 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि 72थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै खुंनाय साननैनि बे हाबाफारिनि गेजेरजों सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय गुदि आरो गेजेर फरायसालिनि फरायसाफोरनि थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि लानाय जायो। लोगोसेनो दिनैनि गिबि साननि हाबाफारियाव सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि थान्दै मेल आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बानजायनायाव आथिखालनि थासारि आरो फिसाफोरनि सोलोंथाइ होनायाव बिमा बिफाफोरनि मावनां बिबान आयदानि सायाव सावरायमेल जालाङो। गुबुन फारसेथिं बे हाबाफारिनि सोमोन्दै सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मावफुंसार आमसियारि आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय आइजो अनसाय आफादनि आफादगिरि नमिता केरकेटारिया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। गासै निउस पर्टेल अर्थात निउस बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै 15 नभेम्बर बे 15 नभेम्बर खालाराव सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव सिमेन्ट सापरि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोरारि जथुम्मा अर्थात 24थि सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा आरो 15थि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोरारि जथुम्मा। बे जथुम्माया फुंनि समनिफ्रायनो जोबोद गाजा गोमजायै जागासिनो दङ। फुंनि समाव आफादारि फिरफिला बिरहोनायनि अनगायैबो बर' हारिनि राव थुनलाइ समाजनि हाबा मावनानै जाय बिथांमोना रुंसारि जालांबाय बिथांमोनखौ फिनै गोसोखांनानै बिथांमोननि मुङाव बिबार बावनाय हाबाफारि बेखौ लानाय जादों। लोगोसेनो दिनैनि बे 12 रिंगानि समनिफ्राय जोंनि आफादारि अर्थात सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि थान्दै जथुम बे जथुमा जानानै बा जागासिनो दङ आरो बेनि उनाव सिमेन्ट दख'रा दुलाराय आइजो अनसाय आफादनि थान्दै जथुम बेबो दासान्दि सोलिगासिनो दङ आरो मोनाबिलिनि समाव जोंनि सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि जिथुनाखि गोजाम आफाद बे गोजाम आफादखौ सिफायनानै गोदानै आफाद दाफिननाय जागोन। बेखिनियाव आं बे बाथ्राखौनो बुंगोन, जोंनि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि हालामाव दिनैसिम राव थुनलाइया जेरैबायदि जौगानांगौमोन बे जौगायाखै। अब्लाबो जिखिनि जौगादों बेखिनिखौनो लानानै जोंनि थुनलाइ आफादजों लोगोसे माहारियारि जेसेबां आफादफोर दं बे आफादफ्रा गासिबो खौसेथि बा इउनिटलि मोनफ्रोमबो खामानियावनो राव थुनलाइ हारि समाज जौगानायाव जिखुनु बिथिङावनो हाबा मावगासिनो दङ आरो उनावबो मावबाय थालांगोन। गुदि फरायसालिफोरनि जेंना आरो गोजौ फरायसालिनि जेंना आरो गेजेर फरायसालिनि जेंना होनोब्ला जोंनि सिमेन्ट सापरि हालामाव जोबोद गिदिरै जेंना जानानै दं। मानो होनोब्ला जोंनि सिमेन्ट हालामाव थानाय गंसेल' नायज्ल' जायल' गोजौ फरायसालि एस बि बड' गोजौ फरायसालियाव दिनै 100आव 70 जौखोन्दोआनो गुबुन मिडियामनि फोरोंगिरिफ्रा फोरोंगिरि मावनानै दंफैयो। बे जेंनाखौ जोङो गोबांबार गभर्नमेन्टजों सावरायबाय, डिअ'जों सावरायबाय, नाथाय बिनि समाधानखौ होनो हायाखै। जेब्लासिम जोंनि बर' थुनलाइ आफादा बा गुबुन आफाद जेरै एबसु आबोब जिखुनु आफाद बा राजनितियाव थानाय जिखुनु दैदेनगिरि बिथांमोना जोंनि भारत सरकारजों सावरायलायनानै बे रस्टार मेनटेन खालामनाय जिथुनाखि भारत सरकारनि जिथुनाखि हाबाफारि बेखौ बन्द' खालामाबा सानसे समाव बे जोंनि सिमेन्ट हालामाव थानाय एस बि बर' गोजौ फरायसालिया गुबुन मिडियाम जानायनि लामायाव थांगासिनो दङ। बिनि उनाव सिंगोल टिचार होननानै बुङोब्ला सिंगोल टिचार जोंनि हालामाव गोबां सिंगोल टिचार दङ गुदि फरायसालिया। बे सिंगोल टिचारखौ जोङो दिनैसिमबो सुफुंनो हायाखै। नाजागासिनो दङ जोङो सावरायलायनानै माबा मोनसे राहानि गेजेरजों जोङो सिंगोल टिचारखौ फोजोबनो हायो नामा बेखौ जोङो नाजागासिनो दङ, नाथाय दिनैसिमबो
जेसेबां नाजादोंब्लाबो बेखौ जोङो मावफुंजोबनो हानाय जायाखै। उननि हाबाफारियाव जों बेखौ मावफुंनो नाजागोन। फालिथाय कुंगा 24थि बोसोरारि जथुमा सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफाद आरो कुंगा 15थि 1 बोसोरारि जथुमा सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद बेजों लोब्बा लाखिनानै दिनै सानसेनि हाबाफारिखौ जोङो सावरायमेलखौ खुंनाय जादों। आयदायानो आथिखालनि थासारि आरो फिसाफोरनि सोलोंथाइ होनाय बिमाफोरनि मावनां बिबान। जोंथ' बेफोरखौ जेनेबा बे फेग्रा मुवा जानाय बा गासिबो निसा मुवा लानायखौथ' जों होबथानो थाखाय जों गासिबो आइजो माहारिनो सांग्राङैनो बेबायदि एवारनेसफोरखौ लानानै जों बेबायदि खुंथायखौ खुंबोबाय दं। जोङो साफ्रोमबो बिबानगिरिफ्रानो खौसेथियै गासिबो सांग्रांथियै खामानिफोरखौ मावलांनांगोन जाहाथे इयुनाव बेफोरबायदि जों बिबान लानानै मोजां खामानियाव मावलांनो हानायखौ जोङो बयबो साफ्रोमबो बिबानगिरिफ्रानो नाजालांगोन होननानै आं आसा फारिनाय थाबाय। गोबां खामानियाव बाहायो। जाहोनाव जोङो नांगौ समाव फैसा गैया मोना जायो। बेमार आजार जायोब्ला रावहाबो फैसायानो थाहैया। जि समाव जिबायदियै बाहायनांगौ खस्थ' खालामनांगौ दोननांगौ दोनथुमनाय खामानि जोंना साननो रोङा जि सानसे बै समाव नोङो बेनि उन दाहा जानांगोन। अब्ला नोङो बे रांफोरखौ नोङो गथि गथि दोननानै बे मोजां खामानियाव नोंनि हा दख्लासेखौ जुदि मियादि पाट्टा एकसनिया माबा मोनसे माबा खालामनानै लानायनि जुदि नोंहा दासिमबो सम जानाय बायदि मोनाखैबा नों मा मावनो हादों? न'खर बेंग्रा हिसाबै नों मा मावनो हादों? न'खर बेंग्रा होनबा बेफोरखौसो जों मावनो गोनां खामानि होननानै सानो। बे फन रायलायनानै बहाबा माने गुबुंले थासारि खालामनाय गावनि न'खरखौ माने दैदेननो रोङै बेखौ मालाबाबो माने न'खर दैदेनग्रा सासे आइजोनि बिबान होननाय नङा।